गिबियावनो आङो जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर जासिगोन। बिथांनि खोब खस्थ'नि मोनसे बियो फिथाइ होननानै जोङो बुंनांगोन। आरो नैथियाव जोङो बिटिआरनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम जों साबायखर जासिगोन। आरो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोननि थासारि फैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा थारैनो मानिजाथाव जोंनि चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे सरकारखौ सायख'नानै लादों। आरो जोंनि देशनि मानिजाथाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि दैदेननाय आरो जोंनि आसामनि मानिजाथाव चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय नैबे सरकारखौ रायजो राजाफोरा खोब गोसो गोरबोजों बोजबनानै लादों। आरो बिटिआर ओनसोलाव मोनसे परिबर्तननि जि मोनसे बारहावा, बे बारहावाया थारैनो जोंनि गेजेराव मोनसे मोजां थासारि लाबोदों। आरो बे मोजां थासारि लाबोनायनिनो बेयो मोनसे फिथाइ। थारैनो गोबां बोसोरनि उनाव बिटिआर ओनसोलाव क'क्राझाराव जोङो सासे बिजाथि मोननो हाबाय। बेनि थाखायनो आङो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोनसेबाव साबायखर जासियो। थारैनो बियो रायजो राजाफोरनि देरहानाय, थारैनो बियो रायजो राजाफोरनि मोनसे गोजोननि थासारि लाबोनायाव हेफाजाब होदों, आं बेखौ बुंनो सानो। गतिके दिनैनि नैबे साना जोंनि थाखाय मोनसे रंजानायनि सान। दरं उदालगुरियाव जोंनि एनडिएनि बिजाथि मानिजाथाव दिलीप शइकिया बिथाङा देरहाबाय। आरो जोंनि क'क्राझार लकसभायाव जोंनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिहरदों। न' डाउट दायो जेनेबा रिजाल्टआ अफिसियेलि डिक्लेयार जायाखै, थेवबो देरहानाया मोनसे जाबाय, निश्चित जाबाय। गतिके जों बुंनो हायो जे बिटिआरनि ओनसोल बा बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय रायजो राजाफ्रा नैबे एबारै मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ सायख'दों, जों बेखौ बुंनो हायो। गतिके जों थारैनो गोसो गोरबोजों गोजोननाय आरो साबायखरखौ आङो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांनो जासिहरो। दिनैनि फिथाइया फैबाय थानाय काउन्सिलाव माबायदि गोहोम गोग्लैयो? बियो लासै लासैनो बिनि गोहोमा नट अनलि नै दिनैनि फिथाइ नङा, बियो एमएलए थांनाय एमएलएनि इलेक्सनावबो जोङो इउपिपिएल हिसाबै बारायबाय थादों। एमएलए देरहाखांनायनि उनाव जों रायजो सभानि एमपि देरहाबाय, रायजो सभानि एमपि देरहाखांनायनि उनाव लकसभानि एमपि देरहाबाय। थारैनो जोङो फैबाय थानाय 2025नि जि बिटिसिनि इलेक्सन, बे इलेक्सनाव बिपिएफआ जे गैया जागोन, बियो बिनिनो मोनसे इंगित आरो बिनिनो मोनसे देरहासारनाय। गतिके फैबाय थानाय 2025नि जि इलेक्सन बिटिसिनि, बेहाय इउपिपिएल बिजेपि जोंनि एनडिएआ जे आरोबाव सरकार खालामगोन, बियो दिनै रोखा जाबाय। उदालगुरि जे बियाबावहाय बिपिएफआ समान समान फेर फाहारथिं मा बुंगोन बेखौ? समान होननानैथ' बुंनो हाया। बिपिएफआ थार्ड माबायाव दङ, थार्ड नाम्बाराव दङ। गतिके बाहाय मोनसे फेक्टर जों नुनो मोनदों। आरो बेखौ बिपिएफआ बेखिनि भट मोनदों, बिनि माखासे जाहोन दङ। थेवबो थांनाय बोसोरनिख्रुइ एबारै एनडिएनि बिजाथि जोंनि दिलीप शइकिया गोबां भट बारा मोनदों। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां मेसेज। गतिके जोंनि ओनसोलाव जेसेबांखिनि भट दङ, बे भटआ गासैबो मानिजाथाव जोंनि एमपि दिलीप शइकियानियावनो गोलैदों। जों बेखौ गोग्गायै मा होनना बुङो, जोङो गोरायै बुंनानै लानो हायो। गतिके बिटिसि ओनसोलाव 6टा जोंहा जेनेबा एमएलए समस्ति दङ। बे 6टा एमएलए समस्तियावबो जोङो मोजां मोनसे मार्जिनाव जोंहा देरहादों। गतिके जों बुंनो हायो जे फैबाय थानाय समाव जोंनि एनडिएनि बिजाथि आरो एनडिएआनो जे बेहाय सासन खालामगोन, बेयो रोखा।